Tipramotha Pati Ingmani Shimino Tipramothani চেয়ারম্যান বুবাগ্রা প্রদ্যুৎ কিশোর মানিক্য দেববর্মা সাই ফাইতগু जों बोरै रत्न बुमा रत्न सिख्ला रत्न सिख्लि रत्न फान मारिनाय लगी मारिनाय तुयै मा हिमनाय हिनै खरांति सायतंगु सावै तंगु बुबाग्रा अबनो रुख सावैनो अबनो बरम रिवैनो अ कक रत्न नारगैनो 2030 বিধানসভা চংমারি অব বিনি বদলनि ओंगै बिनि पार्टीनि ओंगै तिप्रामथानि ओंगै खरक दक्न आजुक थाइरिखा बोरै रत्न आजुक थाइरिखा बरम रिखा टिकेट रिखा उ বিধানসভা চংमारि ओ बातायनानि बागै बुबाग्रान फान बक्सिनानि बागै अ खरक दक रक ओंखा 44 लाइमा बेरिओ बातायनाय तिप्रामथानि ओंगै नन्दिता देबबर्मा रियां तै 11 मान्दाय एसटि आजुक थायो बातायनाय तिप्रामथानि बोरै बेदेक TWF नि आजुक फांजुक स्वप्ना देबबर्मा तै 45 कमलपुर जेनेरेल आजुक थायो बातायनाय तिप्रामथानि ओंगै बुखुकजुक मेरि देबबर्मा तै 45 बागबासा आजुक थायो बातायनाय तिप्रामथानि ओंगै एडभोकेट कल्पना सिंहा तै 27 कल्याणपुर आजुक थायो बातायनाय तिप्रामथानि ओंगै मनिहार देबबर्मा तै खरकसा बुखुकजुक ओंखा 5 खयारपुर आजुक थायो बातायनाय कंग्रेसनि गोजाम मन्त्रि लक्ष्मीनाथ आमतिखे बुबाग्रा बुरै रत्न बरम रिवै फान बक्सिनै उ 2023 বিধানসভা চংমারি ओ बुबाग्रा बरकन पुइतु चावै आजुक थाइ याफारमानि ओ याफारमानि बुसु फल स्वरूप उंनो तै ओ पुइतु ओ बरक बोसोक बोचाइमानो एबा बोसोक तंगैमानो तै बुबाग्रानि मुखांनो बोसोक कुचुंग्रिमानो तै उ बंनो याफारजाकमानि खरकतक आजुक थाइ एबा कायदक आजुक थाइ ओ कायदक आजुक थाइनि बिसिंगो कुप्लाय ओंगै बुबाग्रानो कयता आजुक थाइ बरक सकात याफारमानो सोंमुं आचाइजाक ताबुक हास्ते गोनांगैनो लुकुरकनि खावो।